मालायनि फिसाजोफोरखौ जे लोङै जायो ओरैबायदि साखावदों बबेबा ट्राक सिङाव हाबोबा मा जागोन बे गथ'फ्रा नोंबो थैगोन मालायनि फिसाखौबो लांफागोन नामा इडियट्स गिबियावनो बयखौबो खुलुमहरनाय थाबाय गिबियावनो मोननैसो आपडेटखौ सिगां होग्रोनो सानदों जोंहा बर'फोरनि गासैबो सिनायजानाय फावखुंगुर कमेडियान एक्टर जायनि मुङानो जाहैबाय सासेनिया अनिल नार्जारी बेनिफ्राय सुबार्न आरोना दा बिथांमोना मोनसे जाथायाव माने खारखोमाना दंमोन बेबायदिनो गोबाव जाबाय बे जाथाया दा बिसोरो खोनानो मोननाय बायदिबा रादाबनि गेजेराव बिथांमोना जेलाव माने सानैबो हाबफैबाय होनना बुंदों आरोना निजायैनो दा हाबफैबाथ' हाबफैबाय ओमफ्राय गोबाङा बुंदों आरोना दासो मोनदों साजाखौ दासो मोनथिदों होननानै दा बेफोरखौ बुंबाय थानो आंहा जेबो माबा गैला आरोना बेफोरखौ बुंबाय थाला बेयाव मोनथाम आपडेट लानानै फैदों जिहेतु नोंथांमोना नायलांबाय थाबा बुजि मोनगोन आरोना ओमफ्राय नैबे सिस्टारा माने कलकातानि आरोना दा मेडामा डक्टरमोन सासे दा बेखौ ओरैबायदि गाज्रियै बुथारदों माने जोबोद दुखुनांथाव गोबां मानसिफोरा बिनि थाखाय जास्टिस बिदों आरोना माने डक्टरमोन बियो बेखौ माने बेबायदिनो गाज्रि खालामनानै माने बुथारनाय जादों आरोना दा गोबां मानसिया जास्टिस बिगासिनो बिनि थाखाय दा ओरैबायदि सोलिगासिनो दोङो गुबुन जायगायावल' नङा नैबे जाथाया कलकातायाव जादों गुबुन जायगायावल' नङा दा जोंनाव बर'फ्रावबो बेफोरबायदिया सोलिगासिनो दङ आरोना गोबाङा जोंनियावथ' आरो माइनर गथ'फोरखौसो खालामनो मोनो गुबुन हारिफोरा बेबो गेङै खालामो आरोना हारसिं हालाबो खालामबावा गेङैसो खालामो जों सिगांनिफ्राय नुबोबाय थानाय गें रेप होननाय मोनसे दोङो बेफोरबायदि खालामबाय थानाय दा बेफोरखौ जिन्दागि जेल होना दोनना खास्ति होना दोननायानो मोजां अब्लासो बैफोरबायदि मानसिया माने गाज्रि मानसिफोरा बुजि मोननाय बायदिखि आरोना बेबायदि दा बेनो आरोना आं नोंथांमोननि सेराव मोनथामसो आपडेट लाना फैदोंमोन दा बेनो आरोना लोगोफोर माने बेखौ ओरैबायदि खास्ति खालामनानै माने बुथारदों दा बेखौ मा बुंनो गोबां मानसिया जास्टिस नागिरबाय थादों आरोना दा मोनसेया जाहैबाय लोगोफोर जोंहा गासैजोंबो सिनायजानाय एक्टरानो बेबो जहन काजि नार्जारी दा बिथाङाबो मोनसे साप्रिफोरनि बागै मोनसे बाथ्रा बुंदों बेखौबो आं होनो सानदों नोंथांमोना नायलांदो जोबोद मोजां बाथ्रा बुंदों आङो मोजां मोनदों आरोना माने राइट बाथ्राखौ जोंहा जहन एक्टरा बुंखाजोबो बेनिखायनो आं होनो सानदों नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नायलां आरोना थ' बिदिब्ला जों नायलांग्रोनोसै बिनिनो सिगां नैबे आपडेटखौ नायग्रोना ला माने जालुकबारियाव जानाय सासे फेक पुलिस हमदों नैबे मियानि जाथायदो माने बिखौ माने जालुकबारियाव फेक पुलिस माने फेक ड्रेस गाननानै पुलिसनि ड्रेस गाननानै डिउटि होदोंमोन आरोना जालुकबारिनि माने रास्तायाव बेहाय डिउटि होबाय थादोंमोननो दा बेखौ पुलिसा हमनाय जाबाय आरोना माने फेक ड्रेस गाननानै पुलिस हिसाबै बियो डिउटि होबाय थादोंमोन आरोना दा गोबाङा बेखौ माबा माबि कमेन्ट हरदों बेसराया बेबायदि मावनो गोसो दंमोन खोमा माबानो गोसो दंमोन खोमा होननानै बेबायदि कमेन्ट हरदों आरोना दा बिदिनो बिखौ पुलिसा माने जालुकबारि थानाफोरनिफ्राय बेखौ हमनाय जाबाय आरोना आसामिस मानसि दे बियो नै नामखौबो होनो हाखादों आङो स्क्रिनाव ओमफ्रायो डिटेल्सखौबो होनो हादों आङो फरायथ'ना देखायथ'ला नोंथांमोना नायलांखादो आरोना दा बेनोसै दा फैदो जोङो जहन एक्टरनि मा बुंदो साफ्रिफोरनि बागै नायलांनोसै Hello viewers and good evening all. So आं सिगाङावनो I'm extremely sorry that आं दिनै माबायाव मैया जे आं लाइभ फैनानै मैया बुंदोंमोन जे माने सरलपारायाव माने दिनै थांनायनि खोथा बुंदोंमोन स' आं दिनै थांनो हायासै माखासे बहुत माने इम्परटेन्ट खामानि दंमोन स' बेनि थाखायनो आं निमाहा बियो बयनावबो एक्सट्रिमलि सरि दिनै थांनाय जायासै आरो बयखौबो जोंनि इन्डिपेन्डेन्स डेनि थाखाय बयखौबो गोजोन हामलायथि जासिहरनाय थाबाय मोनसे खोथाया आं बुंनो सानदों दिनै जे इन्डिपेन्डेन्स डेनि नामाव माखासे चाप्रि गथ'फोरा दुनियानि बाइक साखाव जोंनि इन्डियान फ्लेग्सफोरखौ लानानै पुरा माने एकदम गारि साखाव दिनै 80-90 स्पिडाव पुरा साखावदों माने गावसोरखौनो सानदों जे माने फ्रिडम उदांस्रिखौ थारमाने गावसोरसो लाबोदों आरो जेनेबा लोङै जायै ओरैबायदि साखावनाय जाय मानसिफ्रा फ्रिडम फाइटार न' खाथिनि लांगोनायाव चेयार लानानै नाहरनानै मिनिगासिनो बिसोर गथ'फोरखौ ओरैबायदि चाप्रिफोर दङ माने बुंनो थाङोब्ला माने बे इन्डियान फ्लेगनि गेजेराव बे अशक चक्रआव मोनबेसे गंबेसे गनसि दङ
बेखौनो मिन्थिनो दिनै कालार थ्रि कालारखौ सोङोबा गोजौआव मा दं गेजेराव मा दं गाहायाव मा दङ बेफोरखौनो मिन्थिया बिसोरो दा बेफोरबायदि साफ्रिफोरखौ मा बुंगोन आरो दुनियानि नोङो बहाबा नों सरलपारा थरलपारा दुनियानि मालायनि फिसाजोफोरखौ लानानै ओरैबायदि उराय खोनाय गारि साखोनाय मा नायनो माने उदांस्रिखौ गावसोरसो लाबोदों मालायनि फिसाजोफोरखौ जे लोङै जायो ओरैबायदि साखावदों बबेबा ट्राक सिङाव हाबोबा मा जागोन बे गथ'फ्रा नोंबो थैगोन मालायनि फिसाखौबो लांफागोन नामा इडियट्स इन्डिपेन्डेन्स डेआ माखौ बुङो मोजाङै फेमिलि थां लोगोफोरजों थां नोंसोरो बहा मोनसे नोंसोरो जाग्रा लोंग्रा मोजाङै शेयार खालामनानै मोजां जा मा गारि साखावला माखावला गोदाव सोराव माने जोंनि मानसिफ्रानो जाम्बासिनसै नामा गासिबो जेरावबो बयजोंबो नासयजानाय गावजों गाव थैनाय गाव हारसिंनो बाइक साखावलाबायनानै थैनाय मा बुंबावनो बेनो जाबाय इन्डिपेन्डेन्स डेआ बेनो जाबाय दहायथ' सासे मानसि टाउनाव लोगो मोननानै अन्थाइसो खुबैसोमोन आं मानसिखौनो माने गावसो लाबोदों माने गावसो उदांस्रि लाबोदों जेनेबा साप्रि साला बुलशिट नोंसोर मा सानो नोंसोर बुंहर बेफोरबायदि गथ'फोरखौ आरो माब्लाबाबो न'खराव सोरबा बिनानाव सोरबा फिसाजोफोर दङबा बेफोरबायदि साप्रि गथ'फोरजों दानागार हर न'खराव थगायना थांगोन लास्टआव न'आव डेड बडिसो फैगोन मिथिबायना खबरदार न'खराव फिसाजोफोर बिनानावफोर दंबा खबरदार बेबादि दाथोन हर बेबादि साप्रिफोरजों थेंक इउ अब्ला नुखाबाय नोंथांमोना लोगोफोर माने गोबां मोजां बाथ्रा बुंदो दायो 15 आगस्टआवबो मोजां थांबाय जोंनि थाखाय नाथाय गासैनि थाखाय मोजां नङा मानोना सोरनिबा फिसाला फिसाजो थैनाय नुदो जोङो प्रत्येक बोसोरे माने थैबोबाय थायो बेबायदिनो माने ओरैबायदि मानसि दोङो बाइकखौ सालायनांगौ मोजां बिमा बिफाया बायना होदों मोजां बाइक नाथाय सालायनाया मोजां रोङा आरोना बाइक साफ्रायनाय माबानाय बेबायदिनो बेरायनांगौ बेरायनाङा नङा नाथाय एसे लिमिटआव सालायनांगौ बाइकफोरखौ एसे लिमिटआव बेरायनांगौ आरोना जे नों बाइकखौ मोनदो होननानै 15 आगस्टनि नामाव थांनानै थैनांगौ बे बाथ्राया मोजां नङाना दा नोंनि बिमा बिफाया नोंखौ थैनो थाखायथ' बाइक होआखैना नोंखौ कलेज फरायनाय नुदों एबा नोंनि माबा मोनसे उसुबिदा थांलाय फैलायखौ उसुबिदा नुदों बेनिखायसो बाइक होदो नों बाइक बिदो बिमा बिफानियाव नोंखौ उसुबिदा नुनायखायसो बिमा बिफाया नोंनो बाइक होदो बेबायदिथ' नोंखौ अरायसम गिदिंबाय थानानै एबा माबा मोनसेनि थाखाय नोङो बेरायनो थांनानै थैनो थाखायथ' बिमा बिफाया बाइक होआखैना नोंनि उसुबिदानि थाखायसो बाइकखौ होदो थिग बेबायदि जायो दा गाज्रि मोननो हागौ गोबाङा बुङोबा मानोना जोंहा गोबाङानो बाइक लायो नालाय आरो आंनि भिडिअखौ गोबां बाइक गोनाङानो नायो नालाय बेनिखायनो गाज्रि मोननो हागौ गाज्रि मोननाङा सेंग्राफोर नोंसोरखौ जावनाय जायाखै आरोना माने एसे सेफटिनि थाखायसो बुंदो 15 आगस्टनि नामाव लोङै जायै माने लिमिटआव खालामनांगौ आरोना लोंनायाबो एसे लिमिट खालामनांगौ जे माबा मोनसे सेलिब्रिटि गिदिर जाजोबनानै लोंनांगौ जानांगौ थैनांगौ बे नङा एसे मोजाङै टेक केयार आरोना दा सिख्लाफोराबो ओरैबायदि ओंखारदो माने लोंनानै लामा थामा गोलैलायना थानाय दा बेफोरखौ मा बुंगोन सोरनिबा गाज्रि मेगननि नोजोराव नुबा बेफोर सिख्लाया मु बासायाना जोंनि बर' हारिबा बासायगोन माने गुबुन हारियाथ' नोंखौ नुबा बेबायदि माबाना दोननो हायाना थिग बेबायदि जायो आरोना दे लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअ बेखिनिसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थेंक इउ स' माच